दालिजों आलुजों दासो आराम जाखांदों। गिबियावनो बयबो खुलुमबाय आंनि आंगोनि गेदेर उन्दै लोगो गासैखौबो नोंथांमोनखौ। दायो आसाम केयाराव जानाखि मानसिफ्रा एप्लाइ खालामदोंमोन, ओमफ्राय जाय सुबुंफोरना माने दासिम माने फैसा हाबफैयाखै, ओमफ्राय आंनाबो हाबफैयाखै आरोना दासिमबो। आं मैया मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन, बे भिडिअआवनो बुंखादोंमोन आंनिया वाइ आरोना बसुमतारियाथ' जोंनाथ' बसुमतारि टाइटेलाथ' वाइ जायोना लास्टआव, बेनिफ्राय आंनि बेंक पासबुकआव रेकर्डआव दङ आइ दङ आरोना, बेनि थाखायनो आंना फैयाखै। ओमफ्राय जायफोरना माने रिजेक्ट जादों सानदों माने दासिम फैसा फैयाखै बेखौ नाय आरो जायफोरना जाबाय बिसोर माने एथ'ग्राम नायनांबाय बेखौ, ओमफ्राय आख' फाख' कमेन्ट दाहोलाबाय। एकदम आं बिराद बोरैबा मोनलायलायो, एकदम खर'सो गाज्रि जागोनलै बिसोरो दा बिदिनो होलालाबायो आरो सोरबा जायफोरना जायाखै बेखौ मोजां नाय, ओमफ्राय जायफोरना जायाखै बिसोरनो खिथाना हो आरोना भिडिअखौ नायनानै। एकदम आङो इउटुबाव साबसक्राइबार गैयिनि थाखायनो आङो बयनिबो थाखायनो आङो हेल्प खालामनो होननानै आङो जुदि बानायबाय आरोना फेसबुकआव आपल'ड खालामबाय। आं इउटुबबो चेनेल दङ, आं इउटुब चेनेलाव आपल'ड खालामबा मानो होनबा दायो माने डेटआबो फैनायनिफ्राय जोबबोगासिनो, ओरैनो एप्रिलनि 30 तारिखनि गेजेरावनो सोना होजोबगोन होनना बुंदों नालाय बे आरो मेनिफ्राय आरो 1000 सोना होबावनो होनना बुंदों नालाय। ओमफ्राय जायफोरना माने जायाखै आरोना, जायफोरना माने दासिम माने फैसाया फैयाखै, फैसा फैयैफोरखौसो होनदों जायफोरना फैसाया फैयाखै बिसोर मा खालाम, बै आसाम केयारनि बै नाम्बाराव रिनो मोनसे डायेल खालामफिन। जुदि रिडाइल खालामफिनाबा बै नोंनि सिगाङाव फैनाय मेसेज फैनाया, लिंक फैनाया, बे लिंकआव थांनानै नोङो खनसे क्लिक खालामनानै थुनानै नाय। बेनिफ्राय बेयावनो गासिबो ओंखारजोबो नोंना माया गलथि जादों, इंलिसनि लिरना ओंखारो आरोना। ओमफ्राय नोंखौ सुदार खालामबानो जाबाय, नोंनि बेंक एकाउन्ट नङाबा नोङो नोंनि नाम, नोंनि गामिनि एड्रेस बा माबा मोनसे IFSC कड नाम्बार बेयाव गासिबो ओंखारजोबो आरोना। नोंनि बेंक एकाउन्टआव थानाय पासबुकजों ओमफ्राय नोंनि नामजों माने एसे बेलेगबानो माने खेबसा खालामा ओमफ्राय जाया आरोना। इदारिखौ एसे खालाम नायनानै मा होनो बेयाव थांनो आरोना, बे लिंकआव क्लिक खालामनानै नाय। ओमफ्राय जुदि जायाबा नोङो बै नाम्बाराव कल खालामफिन आरोना। आं दायो देखायगोन, स्क्रिननि खेथ्रआव नायबानो जाबाय नोंसोरो, देखायलांगोन आङो दसे उनाव, बुंग्रोनि आं एसे। बेयाव थांनानै नाय आरोना, ओमफ्राय बेयाव कल खालामनो जुदि गोदान लिंक फैयोब्ला नों बे लिंकआव थुबानो जाबाय। आं दा स्क्रिननि खेथ्रआव बुंलांसै आरो बेखौ ना। ओमफ्राय जायफोरना जाबाय बिसोरो माने आख' फाख' खालामना, जायफोरना जायाखै माने बिसोरो मोजाङै नायनानै बिसोरनो खिथानाङा आरोना। नोंसोर नायबाय जानला मोनला कमेन्ट माने नङाबा आं सोर सासेनो कमेन्ट खालामनो, सोरनो रिप्लाइ खालामनो बिदि जायो आरोना। ओंखायनो जायफोरना जायाखै आं ओरैनो आंनि गोसोजों हेल्प बायदि माने आं माबाय आरोना। आं इउटुबावबो हेल्प खालामनो सानदों बयनिबो थाखाय आरोना। ओमफ्राय इउटुबाव साबसक्राइबार एसेबां गैया, नोंसोरबो साबसक्राइबार गैया नालाय ओंखायनो माने गैया आरो, नङाबा आं ओरैनोल' आंल' हारसिं माने आपल'ड खालामना दोनबा रावनिबो थाखाय मोजां मोनसेबो खामानियाव सोलियाबाथ' जानाय नङा नालाय। ओंखायनो आं माने फेसबुकआवनो मानोसै होननानै माबाय आरो आं दायो होना होनोसै। आं बे समाव दायो बयबो हेल्प नांगौ, बे समाव माने एसे मोनबा बयबो गोजोन नालाय ना, ओंखायनो आरो। ओमफ्राय जायफोरना माने जायाखै बेयाव माने मेसेज फैयाखै, ओमफ्राय आंनाथ' फैदों माथो, ओमफ्राय बोरै जाखो, सोरनाबा फैदों सोरनाबा फैया बोरैथाय। ओमफ्राय बेयावथ' आसाम सरकारा दासिम माने रोखा बुङाखै ओरैबायदि। ओमफ्राय जानायाथ' बहुद गोबाव जाबाय बियो, खमबाबो 15-20 दिनसोआनो जाहैबाय बियो, बिसिमसो जाहैबाय। बहुत मानसियानो मोनबाय, ओमफ्य मोननायफ्रा दा एकदम नोंहा जाखांनानै दासो, जोंहा जाखांनानै नोंहा दासो खिखांबा बिदि आरोना। दा माने सोरबा बहुत मानसियानो मिथियाखै, आंनाव ओमफ्राय मेसेज बायदिसिना फैनायखायसो आं माने बेखौ बिदि मानानै आपल'ड खालामनाय जादों आरोना। आख' फाख' खालामनाया आंबो मिथिखादों मिथिनाया, सोरबा मिथियाखै नालाय। बेयाव नों मिथिखानायफ्रा मा खालामनो आरोना, आं मिथियैफोरनि थाखायसो माने मादों, सोरबा मेसेज मोनदों नालाय, आंनाव बिराद मेसेज मोनलाबायदों। ओंखायनो आं माने माबाय आरोना, बुजिदों मिथिदों होननानै आंनि एक्सपिरियेन्सखौ शेयार खालामबाय आरो। आंबो हानायसिमखौ आङो हेल्प खालामो बिदिनो, ओंखायनो बानायबाय आङो। ओमफ्राय जायफोरना माने बिदिनो मेसेज फैयाखै मायाखै दा, ओमफ्राय मानि थाखाय मा जाहोनाव जेबो आं बेखौ बारा मोजां मिथिनो हाला आरोना, बुंनो हाला बेखौ दायो मानि थाखाय फैयाखै नोंसिनावबो। ओमफ्राय आंनावथ' लोगो फैदों माथो, आंनाव कल खालामबाबो दाबो थाङो। आं दा स्क्रिननि खेथ्रआव देखायलांगोन, नोंसोर नायबानो जाबाय माबायदि थाङो, दाबो थाङो आंनाथ'। ओमफ्राय सोरबा बिदिनो दायो एप्लाइ खालामबावनो नागिरदों, ओमफ्राय बिदिनो दासिमबो जागोन बायदि मोनदों आरोना आंनि आन्दाजावथ'। नों एप्लाइ खालामनाय आरोना। ओमफ्राय जायफोरना माने दासिम माने एप्लाइ खालामनानै माने फैसाया फैयाखै, जेबो नोंनाव बै नाम्बार डायेल खालामोबा रिजेक्ट जादों ना मा जादों नोंनाव जेबो गासिबो नोङो लिंक गोदान फैयाबा, ओमफ्राय नोंनि सिगांनि लिंकआव थांनानै नोङो क्लिक खालामनानै थुनानै नायोबा थेंक इउ फर इयर साबमिटिं ओंखारोब्ला, अब्ला नोंना गासिबो कारेक्टआनो थिगानो, जेबो रिजेक्ट जायाखै, नोंना गलथि जायाखै, नोंना थिगानो दङ। बे लासै उनाव फैगोन, गासै 5 लाख ना बेसेबां जाबाय होन्दों ना, थ' बेयो आरो। ओमफ्राय
ओरैनो दासिम सोनायाथ' 2 लाखल' नालाय एसे सोबाय थादों नालाय बेनि गेजेराव आरो सानसे बिदि गेप थायै सोदों नालाय बिदि आरो ओंखायनो दा बिराद गोबाव दंबावो आरोना बिराद मानसिफ्रा दा मोनबावनांगौ दं मोनाखै सोरबा सोरबा ओमफ्राय ओरैनो रिजेक्ट जानायफ्राथ' बिदिनो 29,000 बेसेबां माबा मोनसे होनदों आरो बिदि होनदों आरो ओमफ्राय रिजेक्ट जायैफोरबो दा मोजां खानाबो दं नालाय बिसोरथ' उनाव मोनखागोन आरो अलरेडि 30 एप्रिलनि सिगांनो 30 सिमावनो होजोबगोन होनना बुंदों नालाय मोनजोबगोन आरोना बे आरो ओमफ्राय जायफोरना माने रिजेक्ट जादों बायदि सानदों नोङो डाउट दङ आंना बे पासबुक एकाउन्ट नाम्बार गलसि मा जाबाय बिदि सानबाय थादों नोङो माने नाय आरो नायनानै ओमफ्राय चेक खालामनाय बै नाम्बाराव बे सिगांनि लिंकआव क्लिक खालामनानै नायग्रो ओमफ्राय जुदि बेयाव जुदि थेंक इउ फर इउर साबमिटिं ओंखारोब्लाबो नोङो खनसे बै नाम्बाराव डायेल खालामनानै ओमफ्राय खनसे लिंक फैबावनो हागौ फैयाबा जुदि नोंना थिगानो आरोना ओमफ्राय जुदि फैयोब्ला नोंनाव माबा मोनसे गलसि जादों बेयावनो खिथाखागोन आरो बे लिंकआवनो ओमफ्राय नों थुनानै नायनानै माबानो जाबाय सुदार खालामनानै कारेक्सन खालामना लाबानो जाबाय आरो माया नाम गलसि जादों ओमफ्राय नों साबमिट खालामहरबाथाय गाबोन समनि गेजेरावनो फैसिगोन आरो बिदि आरो आंबो नै दा बानायनोसै लोगोसेनो आङो नोंसोरनो बेखौ बानायनानै आङो नोंसोरनो खिथानो थाखाय आं माबाबाय आरो थ' बेनो आरोना ओमफ्राय जायफोरा दायो खालामनो नागिरदों ओमफ्राय ट्राइ खालामनाय जुदि ओमफ्राय जाथ्राखैबा ओमफ्राय आं बेखौ एथ'ग्राब माने बुंनो हाथ'ला आरोना बिनि अपसना मानि थाखाय जायाखै माने बन्द'सो खालामखो ना माखो ना बोरै मा सोनाबा फैयो आं दा बेखौ बुंनो हाला आरोना आसाम सरकाराबो रोखा बुङा ना गोलाव गिदिर मानसिनि खोथा मालाय गावसिनि गोसो बायदि बिसोरो निउसनि गेजेराव माबा मोनसे रग' थख' बुंना होबासो जों मिथिबाय बुजिबाय आरोना दा बिसोरनि गोसोआव माबायदि सिस्टेम माबोरै बेनो आरो ओंखायनो जायफ्रा माने मादों बे आरोना आं बारा एथ'ग्राब बुंबायला आरो बिदिब्ला नायलांदो आङो स्क्रिन रेकर्डिंखौ देखायलांसै आंनि इउटुब चेनेलफोरखौ साबसक्राइब खालामब्रा मा गावसा गैला एसे साबसक्राइब खालामदो अननानै ना बिदिनो बानायदो आं शेयार खालामलाबायदों जायफोरा बुजियाखै मायाखै नायनानै माबानो जाबाय आरोना ओमफ्राय आंनि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय आरो अननानै नोंथांमोना गाज्रि दामोनलै आं होनबाय आरोना ओमफ्राय नायलांदो बिदिब्ला आं स्क्रिन रेकर्डिं खालामनानै ओमफ्राय देखायलांसै ओमफ्राय सोरबा बुजियाबा ओमफ्राय आंनाव बिदिनो आंनि नाम्बारखौ लानानै माबा खालामनो हागोन आरो आंनि इउटुब चेनेल डिसक्रिपसनावबो होनाय दं ओमफ्राय आंनि फेसबुकावबो होनाय दंखायो कल खालामनो हागोन आरोना सोंहरनो हागोन ओमफ्राय आंबो बुजिथाराबा ना हायाबा सोरबा ओमफ्राय आंबो हेल्प खालामनो हागोन आरोना बिदिब्ला नायलांदो आं स्क्रिन रेकर्डिंखौ देखायलांसै बिदिब्ला टाइमखौ नायदो 4:20 जाबाय दिनैनि एप्रिल 27 मन्डे बेलासिनि आरो बेनिफ्राय आङो कल खालामसै आङो दायो नायदो बिदिब्ला नाम्बाराथ' नैबेनो 9615471547 নমস্কাৰ অসম সেৱালৈ ফোন কৰাৰ বাবে আপোনাক ধন্যবাদ কৰোনা ভাইৰাছে সৃষ্টি কৰা এই অভাৱনীয় দুৰ্যোগৰ সময়ত অসম চৰকাৰ আপোনাৰ লগত দৃঢ়তাৰে আছে আমি আপোনাৰ সৈতে 48 ঘণ্টাৰ ভিতৰত নিশ্চয় যোগাযোগ কৰিম बेलाय खोनाबाय दा बिदि आरो बेलेन्स थांबाय होननानै बेनिफ्राय बिदि आरो बिदिब्ला नायलांदो भिडिअखौ आङो नै स्क्रिन रेकर्डिं खालामना देखायलांसै जायफोरना रिजेक्ट जादों सानदों दासिम फैसा फैयाखै नायलांदो आं नै मेसेजाव लांनानै खिथालांसै आंना नै मेसेजआ बेनो दहाय आं मिस कल मारिबा आंनाव बे मेसेजआ फैफिनदों आरोना बेनो आरो ओमफ्राय सिगांनि मेसेजआ नैबेमोन आरो बेलाय नैबे दा बेयाव नारबाबो ओमफ्राय नै दिनैनि दहाय गोदान फैनायावबो नारबा एखेयानो ओंखारो आरो बेलाय बेमोन आरो बेयाव नारोबा नायग्रो एसे नायनानै खिथानि आं एसे नायग्रोबानो जाबाय बेलाय बिदि ओंखारो आरो इयर एप्लिकेसन फर फाइनान्सियेल एसिस्टेन्स बिदि आरो ओमफ्राय आरो गोजाम सिगांनि फैनायाव खिथानि आङो सिगांनियाव नारबा बेनो ओंखारो आरो दा जायफोरनाबो दायो बे मेसेजआ दं दानाखै बेखौ नायबानो जाबाय नै इयर एप्लिकेसन फर फाइनान्सियेल बिदि ओंखारो आरो माने आंना गलसि जादों आरो बिदिब्ला आङो खालामसै दहायनि गोदान फैनायावनो खालामसै नायलांदों बिसोरो बेलायनि आङो क्लिक खालामबाय थुबाय आङो नोंसोरबो बिदिनो मेसेजआ दङ आरो नङाबा गैयाबा बेयाव डायेल खालामफिनबानो जाबाय आरोना ओमफ्राय कारेक्ट खाबा नोंनाव मेसेज फैनाय नंला आरोना जुदि माबाफोर गलसि जादोंबा नोंनाव मेसेज फैगोन आरो ना गासिबो थिगानो खाबा बिदिब्ला आं फैबाय आङो खालामसै आंनाबो गलसि जादों नालाय आंनिया मा गलसि जादों आंनिया बेंक एकाउन्ट नामा माने मिलाया आरोना बेनि थाखायनो आरो आं खिथानो इउर एप्लिकेसन फर फाइनान्सियेल एसिस्टेन्ट इज भेरिफाइड एन्ड इउ आर एलिजिबल फर दा सेम आंना माने फाइनान्सियेल भेरिफाइया माने गासिबो थिगानो होनदों आरोना सेम माने नंगौ आरोखि बाट इट इज नट डेट इउर बेंक एकाउन्ट डिटेल्स आर नट कारेक्ट आंना दा बेनो आरो आंनि बेंक एकाउन्ट डिटेल्सआ माने कारेक्ट जायाखै नङा आरोखि बिदि आरो आंना बेनो आरो आं दहाय बुंनाया
नामा माने हौवाया आइ जाना दं आरो बिदि आरो due to which we are not able to make the payment once we request you to kindly update the same below and submit it again दा बेनो आरो दा नोङो नोंनि सेमैनो माने बिनि नंगौखौ माने बेयाव दा कारेक्सनखौ नोङो कारेक्ट खालामनानै साबमिट खालाम फिर खनसेबाव बिदि होनबाय आरो ना बे आरो इंलिस जाबानो हारसा फरायदो नोंहा मा गल जादों बेखौ सुदार खालामबानो जाबाय ओमफ्राय बिदिब्ला आं नैबे सिगां खालामखानाय बेयाव जेबो थुग्रा मा नांगौ गैला सोलायनांगौ गैला बेयाव नों जेबो थुबाबो जेबो जाखाया बेयाव नों जेबो थुबाबो नों जेबो खालामनो हाखाया बिदि आरो बेनिफ्राय आङो फैबाय बे सिगांनिमोन बियो बानायजोबखानायनि बियो प्रेजेन्ट एड्रेस माने आं दा मा जायगायाव दं बेनो आरो हायद्राबादनिमोन आरो बियो फेमिलि मेम्बार बेमोन आरो आं बेखौ आंना बियो गल्स जादों खोमा ओंखायनो बेयाव सोलायजायो जायफोरना बिदि गल्स जादों बेखौनो सोलायबानो जाबाय आरो बिदिबा होनसै आङो टु पेन बसुमतारी होबाय आरो आंना बिनिखौ बैसोखौ सोलायनांगोन बैसोआ बेसेबांमोनला सिगां नायनांसिगोन बेसेबां होआमोन आं बिनिखौ गैया माथो इयाव 28 अब्ला 28 होनांसिगोन आरो आं न'खरनि गारजेन आरो ना हमना ला बेबो आरो बेनावनो कल थाङोमोन आरो गासिबो थिगानो गोजा नालाय आंना सिगांथ' बे अपसना फैयाखैमोन नालाय ना बे डेभलपआ जुदि सेलेक्ट खालामनो फैयाखैमोन सिगां सिटि जायफ्रा मादों बेयो सिटियावसो डाइरेक्ट थांखायोमोन आरो सिगां बानाय नालाय दा सिटियावनो जाना दङ नङाबा जोंना ब्लकआ बेनोखा आरो ब्लकनि नामा बेनोखा आरो फुबसारि दुवारानो ओमफ्राय दा रिमार्कआवबो जाला सिगां बानायखानाय नालाय जोंना बे आरो दा बिदि रिमार्क गोनांफ्रा जाय एप्लाइ खालामदों बेयो रिमार्कआव माबायाव अपसन फैजोबगोन आरो ना ओमफ्राय खालामबानो जाबाय नोंसोरो आं बेयाव इउटुबाव मा होनदों बेखौ माबानो जाबाय ओमफ्राय दाइले आंना नैबे बेंक एकाउन्ट डिटेल्सआव दायो बानायनांसिगोन आरो ना आंना गल्स जादों नालाय बेयो बेंक एकाउन्टआ नोंनिनोखाबा बे वान एकाउन्टआवनो थानो बे जेराव टिक सिन जाना दङ राइट सिन बेयावनो थानो जुदि नोंना एकाउन्ट गैयाबा रिलेटिभ्स एकाउन्टआव थुना होबानो जाबाय बिदि आरो ओरै थुना हो आरो ना बिदि थुना हो आंनिनोखा नालाय बियो दा आं बेयावनो थुना होबाय आरो आंनियावनो बेनिफ्राय अब्ला आं IFSC कड नाम्बारखौ थुनोसै गोदानै ANDB 0 मोनब्रै 0 मोनब्रै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै 2128 आन्ध्राबो बियो हायद्राबादनि आरो ANDB 00000000218 बे आरो ओमफ्राय एकाउन्ट नाम्बार 02181 खनसे नारफिननांगौ 021818101 खनसे खननै खनथाम 00087874440 बेनिफ्राय आरो कनफार्म खालामबावदो नोङो 02181810100 02181 गावसोरनो कल खालामनानै लोगो लोगो मेसेज फैनायखौ खालामनांगौ आरो ना लोगो लोगो बिदिब्ला आङो मोनसे गोदान बानायफिननांसिगोन र' डायल खालामनि आं बेयाव मा जायो
दा आं दहाय मादोंमोन ना देखायदोंमोन ना बोरैबा माबा मोनसे देखायदोंमोन ना मा लिरनायमोनथाय आंबो बावगारबायसै बेनिफ्राय नोङो बै नाम्बाराव कल खालामदो सिगां डायेल खालामनाय आरोना बेयाव लोगो लोगो कल खालाम आरोना नैबेलाय बे नाम्बाराव एलाय नैबे 9615471547 बेयाव लोगो लोगो डायेल खालामदो ओमफ्राय डायेल खालामनानै लोगो लोगो जाहैखायो आरोना जाबाय दायो आंना आं नोंसिनो देखायनि नै दायो बेयाव थांबाथाय देखायसिगोन आरो एलाय थेंक इउ फर साबमिटिं योर रिकुवेस्ट बिदि आरो बिदि देखायगोन आरोना नोंसोर जायफोरा माने सिगां गलथिफोर माबाफोर जादोंमोन नोंसोर थाब थाबनो बिदिनो खालामना लाबानो जाबाय आरोना बेलाय बिदि देखायो आरो बिदि खालामबानो जाबाय थ' बेनोमोन लोगो नोंथांमोन ओमफ्राय जायफ्रा रोङाखैबा माबाखै बुजियाखैबा रिमार्कआव मा होनांगौ मायाव मा होनांगौबा आंनि इउटुब माबायाव दङ दिनाराम लिरनायाव बेयाव माबाबानो जाबाय आरो आंनि फेसबुकआवबो दंखायो बेयाव थांनानै नायबानो जागोन बिसोरो आं शेयारबो खालामखादों बिरादनो मैया मोननै भिडिअजों लोगोसे बे इउटुब चेनेलनि ओमफ्राय बे भिडिअ फेसबुकआव मानायजों लोगोसे नायनानै माबाबानो जाबाय आरोना बुजिना खालामना लादो थाब थाबनो सरकारनिखौनो जाखानांगौलै मोननोबा जानांगौ मोनाबा गैया आरो बेनोसै आरोना थ' बेनो दे लोगो नोंथांमोन दोनथ'लायबाय गोजोननाय थाबाय दे लोगो नोंथांमोन